हेल' रायजोफोर आङो दिनै एडेनसिडेल मिनाक्सिडिलनि फारसे क्लियारलि भिडिअ लाबोसिगोन नोंथांमोनहा नायबानो जाबाय आङो भिडिअखौ शुट खालामगासिनो दं नैबे नङा होमबा जायफोरा खानाय गुदुंमोन जायफोरनो नांगौ होननानै बुंदों दा आङो बे प्रडाक्टखौ आरो मोननै अर्डार खालामबावदों दा नोंथांमोननो बेखौ आनबक्सिं खालामनायजों लोगोसे गासिबो बिनि डिटेलखौ माबोरै अर्डार खालामगोन माबोरै मोनगोन बेनि फारसे आङो डेडिकेटेड भिडिअ लाबोसिगोन दा नोंथांमोनहा दिनै नङाबा गाबोन नुनो मोनगोन आं अर्डार खालामनाया सफैबाय नैबेहाय मोननै दं आरो बेवहाय बालायामबो मोनसे दङ बाहाय मिनाक्सिडिलआ मोननै दं बेबायदिया दा नोंथांमोनहा नुनो मोनसिगोन माबोरैहाय अर्डार खालामनो जायफोरनो नांगौ होनदों कमेन्ट खालामदों नोंथांमोनहा अर्डार खालामनानै लाबानो जाबाय आङो वेबसाइटआवहाय थांनानै दिन्थिगोन माबोरै आइडि बानायनांगौ माबोरै अर्डार खालामनांगौ नाथाय बेयो प्रमोशन भिडिअ नङा हा आङो माने नोंथांमोनखौ हेफाजाब खालामनो गोसो जानानैसो बे भिडिअखौ आं इउज खालामनायखाय मोजां प्रडाक्टखाय आङो बे भिडिअखौ लाबोगासिनो दं रायजोफोर दे बिदिब्ला नोंथांमोनहा बेखिनिखौ नायनानै नोंथांमोनहा नेक्स्ट भिडिअ फैबाय थानायखौ नेनानै थाबानो जाबाय एबा नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोजाङै नायनानै नोंथांमोननि जे प्रब्लेम हेयार फल प्रब्लेम नङा होमबा खानाय गुनाय बेनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोन बियो हौवाफोरनि थाखायल' रायजोफोर आरो बेवहाय कमेन्ट खालामहरदोंमोन सोरबाया दारियाव इउज खालामजागोन नामा होननानै दारियाव इउज खालामजानाय नङा आरो सोंहरबावदोंमोन खानाय गोमोना खारगोन नामा होननानै नाथाय खानाय गोमोनाबो खारनाय नङा बे वेबसाइटआवनो गोबां रोखोमनि हेयार फल खानायनि ट्रिटमेन्टनि फारसे नोंथांमोनहा डक्टरजोंनो परामर्श खालामहरनो हायो अनलाइन दा नोंथांमोनहा फैगौ भिडिअआवहाय नुसिगोन दे बिदिब्ला बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ